खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायलायबाय। लोगोफोर, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदो गोदाय आबौ आबै बा आजौ आजैनिफ्रायनो फंसे बाथ्रा बुंबोनाय दङ बा माखासे बर' रावाव बुंबोनाय दङ जे मैया थैयो आगानाव, जिबौआ थैयो बिसाव आरो मानसिया थैयो खुगायाव। दा बेबायदि मोनसे जाथाय जादों लोगोफोर। नोंथांमोननो आं बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। इउपिपिएलनि मानसि एबसुबै बेनो इउपिपिएलबो बेनो गदला गदथा इउपिपिएल प्रमदजों लागायजानाय मा इउपिपिएलफ्रा नोंहालाय आदा होननो नाङा आरोखि। खिन्थु इउपिपिएलआ आंनि थाखाय मोस्रोम सिथार गासैबो नङालै। नंगौ इउपिपिएल सरकारा सरकाराव दं माने आङो बे गथ' गथाय मानसिफोरखौनो ओरै सिफ्रुगोन आं। दामोनाव फैलाय आंखौ दरफै इउपिपिएलनि एबसुनि जिल्लाखौ थुखायाव थिखांबा एबसु गैला दा आरो एबसु थायोबा फिसाफोरखौ फोरोंनांगौ। नाइटि गाननायखौ हासि एबसु नोंसोर। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिखाबायानोसै। दा बिथां बे भिडिअ क्लिपआव नुनाय मानसिया बियो नेरसोन औवारि होननानै सासे फेसबुक पेजनि अनार। बिथाङा गोबां गाज्रि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार आरो माखासे दिपेन बर' जाय आबसुनि गाहाय आफादगिरि बिथांमोननि सायाव गोबां माने नंखाय धैर्य गैयै बुंनायनि थाखाय बिथांखौ एबसुफ्रा लांनानै एसे माने बुग्लिदों नामा, बे बुनायनि माने मोनसे भिडिअ भाइराल जादों। नोंथांमोना बे स्क्रिनाव नुदों, बे भिडिअखौ नायनानै ला ससे। बेबायदि खालामखांनायनि उनाव दा बिथाङा एबसुफोरनियाव माखासे मिडियानि गेजेरजों निमाहाबो बिदोंमोन, दा रायजो राजानिसिमबो निमाहा बिदोंमोन। नाथाय दा मोनसे बाथ्राया मा जाखो, बिथांनि माखासे गोरोन्थि बाथ्राया नैबे गोरोन्थि बाथ्रायानो आंनि बडिगार्डफोरनो सिलाय गंफा गंफा बानायना होजोबगोन आं। प्रमद नों आंखौ जेलाव सोयै बिमा नायनां नोंनि थैया गोजाना गोसोम प्रमद बर' बियो। बाथ्रायानो लोगोफोर बिथांखौ दिनै पुलिसनि आखायाव गोलैनो गोनां जाबाय। दा बिथाङा पुलिसनि जेयाव गोलैनो गोनां जाबाय। थ' लोगोफोर, बेनो जे मानसिया थैयो खुगायाव होननाया, दा बिथाङा साना हौवानो गरम गरम माने ओरैबायदि माने बाथ्राफोरखौ बुंबाय, माने दिनै गाबोन ससियेल मिडियायाव गोसो जाब्लानो जेखौ बुंनो सानो बेखौ माने बुंनो हाया। सिगांनिफ्रायनो एलाउड गैखायामोन जे बेफोरबायदि सोरनिबा सायाव इलिगेल बाथ्रा बुंनाय बा आरो बिदि नंथारै बा दाथ' मिथिखायोसै माबा मोनसे बुङोब्लानो ससियेल मिडियायाव ओरैबायदि गोसारखायो। दा बिथाङा बे फंसे बाथ्रानि थाखायनो दिनै माने पुलिसजों एरेस्ट खालामजानाय जाबाय आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? बिथाङा गोरोन्थि एथ' खालामबाय, नाथाय दा पुलिसनि आखाइसिम गोलैहैनायाव नोंथांमोना बेसेबां दुखु मोनखो बे जोंनि बर' हारिनिनो सासे सुबुं हिसाबै? थ' लोगोफोर, इयुनाव बेफोरबायदि दा जाथों। ससियेल मिडियाखौ बाहायदोंब्लाबो, ससियेल मिडियायाव ओंखारदोंब्लाबो माने एसेबां बाथ्रा बुंदोंब्लाबो माने माखासे बाथ्राफोरखौ बुंथावा आरो ससियेल मिडियानि गेजेरजों माने ओरैबायदि बिस गोनां जायो। सिगांनि दिनाव हायोमोन, नाथाय दानि दिनाव ओरैबायदि माने फंसे फंनै जुदि नों ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुङोब्ला ओरैबायदि बिस गोनां जाबाय, ओरैबायदि माने गिनांगौ जाबाय आरो। दा लोगोफोर, ओंखायनो जानला मानला ससियेल मिडियानि गेजेरजों सोरनिबा सायाव गाज्रि बुंनाय बा बेफोरबायदि मोनसे नंथारै बाथ्रा माने ओरैबायदि सिगि सिग' दम होनाय बेफोरबायदि दा ससियेल मिडियानि गेजेरजों बांद्राय सोलिला। लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननो आपडेटखौ होनो दिनै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार खालामदो। आरो लोगोफोर, बे जानाय जाथायनि थाखाय जे सासे फेसबुक सालायग्रा नेरसोन औवारि बिथाङा जे दिनै एरेस्ट खालामजाबाय, बिथांनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो। लोगोफोर, उननि भिडिअआव लोगो मोनगोन। टाटा, बाय बाय।